Ani luke luke. Ani luke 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 luke luke. Hah? Nih kana kaji poyan. Mani luke luke luke. Mani luke luke luke. Maya luke luke. Raw ya. Piyak kayak. Ani. Pau dulias pi kada. Hi, hello, crazy. Like kalam, like. Fotaराव फैनोबा. फोथाराव फैनोबा. आं फैग्रोखायो नै. नों फैग्रोआबा सोर फैनो? फोथाराव फैनोबा होनदो अबाव दं नोङो? लाइक खामना है. सोरबा फैदो र'. Duzana. Kalambai. उन्दुनो ओंखारदोनो. Duzana kalambai. न'आव दं उन्दुना. आरबि ब्रह्म आब' हाय आगै मा खबर? Nang मोजां नोङोना नोङो आगै? मोजां मोसौ. सोरो? जानो मोसौ फिसा. हबे? ओयो. जोंहानोथ' आरो. हेल'मोन. दे कमेन्ट हर. मा ओंख्रि जानाय? जोंहा मामोन अलकबि आलु. हाय आरबि आगै दंना गैया? प्लिज दङब्ला कमेन्ट हरदो. दङबा गैया बुगोन आं. आंजों सापर्ट दंना गैया? दङ आगै सापर्ट दंखायो नोंनिया. जसना ब्रह्म मा खबर आब'? मोजां आगै नोंहालाय? जिबि बर' हेल' आब' हाय आगै मा खबर? मा ओंख्रि जाखो आगै जेबि? मा होनखायो फाग्लासो बेखौनो खिन्था होनांदों. मोजां आब' नोंनालाय? आंनाबो मोजां आगै मा ओंख्रि जाखो आगै जेबि? आरबि मा कारि जानाय आब'? जोंहा माबा अलकबि आलुमोन आगै. नोंसालाय मा ओंख्रि जानाय? आनै आं एसे माबा मबाइल मावनि. माबा माबि मावो नोंलाय? दे मावबाय था. जिबि बर' जोंहा दालि आलु भाजासो. गोथावानो आगै दालि आलु भाजाबाबो गोथाव होनलाय. नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? जोंहा आलु अलकबि बिलाहिमोन लगाय गथाय. बिलाहिबो होदेरदों आं क्रेजि. जिबि बर' आगैया माहानि मोनलाय? प्लिज कमेन्ट खालामना खिथाहरदो दे आगैमोन. मा ओंख्रि जानाय? दे आगैमोन अनलाइन दंबा कमेन्ट खालामदो मा ओंख्रि जानाय आरो आगैमोना अबे अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो प्लिज. जसना ब्रह्म आगैया थांबाय नामा? सौराफोरनिया जालायबाय. आं चिरांनि आब'. आगैया चिरांनिसो नामा? चिरां मा जायगा बा आगै? नोंलाय बहानि आब'? आं बाक्सानि आगै. आं बाक्सानि ओमफ्राय गोबोरधना खाथि जायो. Sultana
चिरां पानबारिनि आब' पानबारि सिनायो सिरि थानाय खोनायाखै पानबारि खोनादो आरो ना आगै थांफेराखै आरो ना आं ओइ आं बोरैदो थां आरबि आं चिरांनि आगै आरबियाबो चिरांनि ना जेबियाबो चिरांनि आगै आरबि ब्रह्मआबो चिरांनि एम क्रिटिभिटि बाबुआ फरायसालियाव थांबाय ना आब' थांथ'वाखै आगै एबारसो माबा जागोन आरो ना 3 years जागोन डिसेम्बराव नै 17आव माबायाव थांथ'वाखै फरायसालियाव थांथ'वाखै आगै दलथा एम क्रिएटिभा गोदानसो खोमा ना आगै आंनाव सापर्ट दंना गैया सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो आंबो बेक खालामनो हानाय बायदि आं चेक खालामनोबो रोङालै आंना दानो चेक खालाम मायाबासो थुफ्लांदों जिबि बर' दलगामिखौ सिनायो आब' नों दलगामिखौ सिनायो जोंनि बारा गोजान जाया खोमा दे दलगामिया खाथियावनो जायो सिनायो आगै आलासि दं नामा निजोरा नार्जारि हाय आब' आंबो फैबाय हाय आगै फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर आगै निजोरा आरबि ब्रह्म जिबि आं दाखालै पानबारियाव थांदोंमोन मा गामि जिबि आगै नोंखौ आरबि ब्रह्मआ सोंहरदों पानबारि मा गामि आगैया थांदोंमोननो दलथानाय बाबु मोजां आब' नोंहालाय मोजां आगै निजोरा आंहाबो मा ओंख्रि जानाय आगै निजोरा है नै खाथियाव उनथिं निजोरा आगै मोजां नयमी सानदैमारि 1K जाबाय माथो फ्रेन्ड 1K जाबाय नाथाय भिउस गैया वाट्स टाइम गैया नयमी सानदैमारिया अबे जायगानि मोनलायो अननानै प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जिबि बर' आं बोरिमाखानि आब' जिबि बर'आ बोरिमाखानिनो बोरिमाखा बोरसि दैमा बिथिंबो बोरसि दैमा दङ आरो इनखे आरबि ब्रह्म ब्लग आब' आं बिजिथ' दे आगै जेबो नङा दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच आगै सेखा मा खालामनो नयमी उदालगुरि नोंलाय माहानि उदालगुरि मा गामि अननानै प्लिज खिथाहरदो नयमी सानदैमारि माने आङो नयमी आंहाबो लोगो दङ नालाय नामखौ ओमफ्राय आं चेक खालामना नायब्लाबो दा अननानै प्लिज मा गामिनि खिथाहरनाय दलथाय हाय बाजै NCS हाय आगै मा खबर NCS आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जाखो प्लिज अननानै खोन्थाहरदो जेबि बर' आब' आरबि ब्रह्मआ अबेनि आब' आरबि ब्रह्मआबो चिरांनि होनदों खिन्थु मा गामिनि खिथायाखै दे आगै आं मोनथिया बेखौ चिरांनिनो होनदों आरो ना ओमफ्राय बियो पानबारियाव थांदोंमोन होननानै सोंहरदो नोंखौ मा जायगानि ओमफ्राय दायो बे थांबाय नामा नयमी सानदैमारि उदालगुरि तिलागार बस्ति नोंनालाय मा गामि आङो माबानिसो आरो ना बरपेटा रडनिसो आगै आं उदालगुरिनि नङा उदालगुरिनिमोन आरो आङो माने सिगाङो उदालगुरि हरिसिंगानिमोन ओमफ्राय दायो बरपेटा रडआव हाबा जाफैबाय ओंखायनो आं माने सोंदों आरो ना उदालगुरि उदालगुरिया डिस्ट्रिक्ट ना बेलेगसो खोमा ना आगै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नङा खोमा गार' बस्तिया अबाव दं आंबो मिथिया
NCS मोजां अ आगै आंनाबो मोजां आगै NCS खबरा बोरै बाजै नोंना आंनाबो मोजां दंथ'यो आगै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो प्लिज खोन्थाहरदो NCS आगै नोंना आंनाव सापर्ट दंना गैयाथाय ओमफ्राय जुदि आं नोंनाव सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामना होदो आरो लाइक खालामाखैबा खालामना होदो प्लिज नयन सानदैमारि हरिसिंगा मा गामि जोंना तौमारि होनोमोन आरोना आगै सिनायो खोमा ना हरिसिं होनोमोन जोंना दिंखियाबारि खाथि आरोना सिनायै जानो हानाय उदालगुरिनिबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिबा हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा प्लिज अनलाइन दंबा कमेन्ट हरदो आरो ना बड' अनलाइन गाइड पार्टि होदो अ होगोन र' आगै उनाव दायो जेबो जाथ'वाखै नालाय जेब्लानोखि माबा जागोन मनिटाइज जागोन होमब्ला पार्टि होगोन आं दायो भिउसबो जायाखै वाच टाइमबो जायाखैना साननैसो थाथ'बा अनलाइन नोंसोर भिडिअखौ नायबाय था शेयार खालामना हो अननानै नोंसोरनि सापर्टआवनो जायाब्ला जाला आरोना जेबि बर' बाय बाय आब' आं बल गेलेनोसै अ दे आगै बल गेलेनोसै नामा बल गेलेयो माने आगैया ना दे थेंक इउ स' माच आगै जेबि बर' दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय नयमिसान दैमारि बरपेटायाव आंहा हासबेन्डहाबो फ्रेन्ड दङमोनलै अ अबे जायगानिबा बरपेटा अबे जायगायाव नै आंना नेटानो थांना होदों बरपेटायाव नयनस्रि लाइभ ब्लग हाय आब' मा खबर हाय नयनस्रि लाइभ आंहा मोजां खबरा ओमफ्राय नोंहा माबोरै खबरा आगै ओंखाम जाबायना जायाखै थांजोब्बाय नामा आगैमोना माथो कमेन्ट हरथारला अनलाइन दंबा कमेन्ट हरदो प्लिज आगैमोन भि भिडिअ प्रेजेन्ट हाय आगै मा खबर भि भिडिअ प्रेजेन्ट आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ नयनस्रि लाइभ आंनाबो मोजांथ' दे आब' अ मा ओंख्रि जानाय आगै अननानै खोन्थाहरदो महिमा बि ब्लग हाय आगै रिजु हाय आब' मा खबर आब' दासान्दि भिडिअ होथाराखै नामा आं नोंनाव चेक खालामदो आरो ना भिडिअ दान मोनाखै माने आब' मानो भिडिअ होथाराखै अननानै भिडिअ होबाय था भिडिअ होबाय थाबा थाबनो बारायगोन आरो ना आब' जेबो स्टेटास आब' मा खबर मोजां आगै नोंनालाय मा खबर नयनस्रि लाइभ औ जाखांबाय दिनै निरामिससो आब' जोंहाबो निरामिस आगै जोंहाबो आलु कबिमोन आरोना भि भिडिअ प्रेजेन्ट मोजां आब'नालाय मा खबर आंनाबो मोजां आगै महिमा बि ब्लग आं लाइक होबाय दे आगै थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय आरो जायफोरा लाइक होआखै प्लिज अननानै लाइक होदो आब' महिमा मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो मालाबा कल खालामगोन र' आं आब' नोंखौ कल खालामनो नागिरदों बावगारबाय थादो भिडिअ होबाय था आब' थांजोब्बाय नामा रावबो गैला सं बि भिडिअ प्रेजेन्ट आब'हा बहानि आङो ना आं बरपेटा रडनि आरोना माथो डिलिटसो जालांबाय मेसेजआ रिट्रेक्टेड जाबाय मानो बिदि जादोंबा बाजै आंनि भिडिअखौ नायना नामा नों नायगोन आगै मानो नाया जानो मालाबा थालांफ्लाङो आरोना आगै हामा मोननाङा नायगोन आगै महिमा बि ब्लग आंना एमबि गैला दि आगै सना आं ओंखारथ'नोसै जेबो नङा आब' दसे समब्लाबो कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आब' उनाव रायज्लायगोन दे एम एस बड' 4K हाय आब' आंहा दिनैसो अ हाय आगै लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर एम एस बड' ओमफ्राय नयनस्रि लाइभ ब्लग जोंहाबो दालि फान्थाव भाजा आरो बिलाहि टप गोथावानो माथो आगै
बिलाहि टपबाथ' आं बिराद गोथाव मोनखायो आरो सावनायखौ बिलाहिखौ बिराद गोथाव मोनजायो। बि भिडिअ NCS आंनि भिडिअखौ नायबाय थाइ बाजै औ दे जागोन दे आगै नायगोन। MS बड' मोजां आंनाबो मोजां आगै मा ओंख्रि जानाय नयनस्रिस नयनस्रिस आगैया अबे जायगानि मोनलायो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो दे प्लिज। आंना नेटआ न'आव नांथारा नालाय ओंखायनो आं फोथारावसो दंफैयो दायो नै दसे सम थानो होननानै आरोना बेरायनो फैखोथ' लाइफआव दसे फैबाय आरोना आगैमोनजों रायज्लायनो होननानै न' सिङावबो नेट नाङा नङाब्ला आङो मोनायाव आरामसे फैनो हायो आरोना खामानि जोबखांबा नेटआनो नाङा नालाय ओंखायनो फोथाराव फैदो। दाबोसो नाङा जाहांदोसो थांलाय फैलाय। NCS गहपुर आगैया गहपुरनिसो नामा गोजानानो माथो। आं गहपुर नामखौल' खोनाबाय थायो थांफेराखै आरोना गहपुराव। नयनस्रिस लाइफ आं बाक्सानि तामुलपुर गान्धीबारि आगैया बाक्सा दे। NCS भिलेज ककिला बनरगन आं थांफेराखै नालाय मिथियाबो आरोना आगै NCS मालाबा थांगोन र' गहपुराव आं माने जायगाखौ बिराद मोजां खोनायो आरोना गहपुर होननायखौ ओरैनो ट्रेनजोंहाय माबायाव धेमाजियाव थांनायावहाय नुलांदो आरोना माबायाव सिमोनसापुरियाव थांनायावहाय ओमफ्राय ओरैनो थांफेराखै गहपुरावलाय आलासि दङ खिन्थु आं जायगाखौबो मिन्थिया गोदोनि आबै आबौनि दङ आरोना थांफेराबो नालाय थांलाय फैलाय बेखायनो मिथिया। MS बड' 4K मा ओंख्रि जाया आब' नोंस्रा जोंहा आलु आरो अलकबिमोन आरोना आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय आगै। NCS मालाबा बेरायफै जोंनिथिं दे आगै थांगोन मालाबा थांगोन जोंनिथिंबो बेरायफैबानो जाबाय आरोना आगैमोना मालाबा बाक्सायाव आंबो बर' खबरा बोरै बाहागि आंना मोजां आगै नोंनालाय बायदि खबरा ओंखाम जाबाय ओंखाम मा ओंख्रि जानाय आगै खोन्थाहरदो। MS बड' दालिसो जोंहाबो आलु कबिमोन आरोना। बाबाया थांबाय बाबाया र' दसे थाबावनि र' फै इयाव फैनोबा फै हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा आंनाबो मोजाङानो फैयो फैदो बाबा गोनां फैदो थाथ' बाबाया फैदो जानि खाथियाव बाग्रा जाबाय थाबनो बाजै नंगौ नामा आगै मोजाङानो जाबाय सं थांलाय फैलाय खागोन खाथियावनोबा अबावबा थांबा थांनो हागोन आरो ना सुबिदा जाबाय नामा खाथियावनो बाग्राबा आगैया भिडिअ खालामनानै खोन्थिहर मालाबा आरोना बाग्रा जायगाखौ नयनस्रिस हाय बाबु सना मा खबर थांलायबाय बाबुआ ओइनो खारथिंगासिनो बाबु नोंखौ सोंदो मा खबर होनदो नोंखौ मोजां होन मोजां गोसा होन मोजां हेसर एफा गोसा मोजां आब' होनहर मोजां आब' नोंलाय मा ओंखाम जायाखै आब'आना सोंहर आब'आ ओंखाम जाबायना जायाखै सोंहरदो जा बाबुआ NCS रतल था जुनु बर' हाय आब' मा खबर हाय आगै मोजां आरोना नोंना मा खबर आगै ओंखाम जागोनना जायाखै जाखांबायनो आब'आ
मिसेस सान्तना चेनेल हेल' आब' हाय आगै मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोदानसो नामा आगै मिस्टार सान्तनाया गोदानब्ला अननानै सापर्ट खालामना गालां आरो ना सापर्ट खालामाखैब्ला आरो लाइक खालामदो एनसिएस र' एनसिएस लाइभ ब्लग्स ए जाबाय बाबु सना इनो जाबाय होनहरदो आब'आ जाबाय होनहरदो नोंखौ होनहरदो जाबाय होनहरदो जाबाय होनदो आंबो जाबाय होन दे एनसिएस जाबायनो मिस्टार सान्तना चेनेल गोजामसो आब' अ गोजामसो नामा दंखायोबा जेबो नङा दे आगै नों स्कुलाव थांबाय दंना बाबुखौ सोंहरदो स्कुलाव थांबायनो थाङाखै होनदो थाङाखै आगै थांथ'वाखै आरो ना दानो हेंगारथ'वा माने ओरैनो अंगनबादियाव थाङो आरो ना माबायाव थिनहरथ'वाखै एल पियाव 3 इयार्स जासिगोन आरो ना नै माबायाव डिसेम्बर गेजेराव 3 इयार्स जागोन बर' फेमिलि ब्लग हाय फ्रेन्ड हाय लोगो मा खबर मा ओंख्रि जानाय मिस्टार सान्तना औ दे गैला रावबो थांजोब्बाय कमेन्ट गैला रावबो उदालगुरिनि गैथारा नामा आरोबाव रावबो बरपेटा रडनि गैया नामा आगैमोन खाथियाव हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा प्लिज अनलाइनाव दङब्ला कमेन्ट खालामदो आरो ना मिस्टार सान्टन अबे जायगानिमोन आगैया मिस्टार सान्टनाया जुनु बर' आब' नों अबेनि हाय आगै मा खबर आं बाक्सानि आरो ना आगै ओमफ्राय नों अबेनि अन्नानै खोन्थाहरदो आगै जुनु मिस्टार सान्टना चेनेल जोंना क'क्राझारनि आब' आं आगैया क'क्राझारनि नामा आं क'क्राझाराव खनसेल' थांफेरदो आरो ना खनसेल' इन्टारभिउ होनो ओमफ्राय थांफेरखायाखै मालाबा थांबावो र' बेरायनो पुजा नार्जारि हाय फ्रेन्ड मा खबर मोजां फ्रेन्ड पुजा नार्जारि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर लोगो मा ओंख्रि जानाय दलथा ल' आगैमोन कमेन्ट खालामनो दे सोर फैदो आं हाबा जाना दासो फैदो आं माबा बेलेगसो फरायफ्लांदोंमोन हाबा जाना होननायखौ माने हाबा जानो थांदोंमोन आरोना लोगो दे मिस्टार सान्टना थाथ' आब' आंना खामानि दं दे आगै थेंक इउ स' माच दसे समब्लाबो फैनायनि थाखाय जेबो नङा खामानि मावहै दे जुनु बर' आं कुम्ब्रिकातानि आब' कुम्ब्रिकातानि नामा आगै कुम्ब्रिकाताया अबेयाव दङ आं मिन्थिथ'ला आरो ना आगै बर' फेमिलि ब्लग्स आं कार्बि आंलं लांघिननि फ्रेन्ड गोजानानो दं आगै कार्बि आंलंआथ' बहुद गोजानानो ना मालाबा बेरायनो फैबानो जाबाय बाक्साथिं आरो ना जोंफोरनिथिं सोरां बर' एसटि हाय आब' हाय आगै मा खबर
मा ओंख्रि जानाय सोरां बर' मोजां आंनाबो खबरा हामा इदि Hello, Menda. हामा लिंहरदो बाबाय थां जुनु बाक्सानि Candela. अ कुमब्रि काटेब ओइ रखासे कुमब्रि काटेब बिथि दं बाक्सानि आं मिथिथ'आ दे बाबु टिक्लुआ ओइ खांलाय फैलाय दावराव खालामबाय दं बर' फेमिलि ब्लग जागोन दे आब' सना औ दे आगै सोरां बर' मा खबर मोजां आगै नोंनालाय मा खबर ओमफ्राय मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो बड'लेण्ड आइजो आंनि खाथि आब' नोंनि खाथि नामा आगै अबे नोंनि खाथि आं नोंखौबो बावगारबायना आगै कुमब्रिकाटाया मा टाउन गोलैयोबा राजाकिउ नायहैदो नायनि दे राजाया ओइ नै खाथियाव दं बिफादो दङ बर'फोरनो नेटानो गिदिंनासो होलायबाय आंना हाय आब' हाय आगै केपि गलाबय मा खबर बड'लेण्ड आइजो भुटान खाथि भुटान खाथिसो नामा कुमब्रिकाटाया माने माबाथिं खोमा आरोना साहाथिं बड'लेण्ड आइजो केपि हला बय बड'लेण्ड आइजोआ दङब्ला प्लिज अननानै जुनु बर' आगैखौ सापर्ट खालामदो आरो सोरा सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायनानै लादो आरोना गावजों गाव बर'जों बर' बेबो बेनिखौ सापर्ट खालामलायबासो जौगालाङो नालाय आंनिखौबो सापर्ट गैयाब्ला खालामना हो ओमफ्राय कमेन्ट खालाम आंबो जाहाथे बेक खालामनो हायो आरोना आगैमोन ओमफ्राय आगैमोना थांजोब्बाय नामा थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामहर आरोना मन्जु ब्रह्म ब्लग गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै रावबो गैला थांजोब्बाय सोरां बर' दे आब' आं थांथ'नोसै दे लाइक दान थेंक इउ स' माच लाइक खालामनो थाखाय आगै थांजोब्बाय रावबो गैला आरोना आगैमोना उपाय गैला माथो खालामनो थांजोबनायखौ सोरबाफोर गोदान दङबा कमेन्ट खालामदो आरोना मन्जु ब्रह्म आंनिखौबो बुं आब' दे आगै मन्जु ब्रह्म आगैनिखौबो अननानै जाय सापर्ट खालामाखै खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय मन्जु ब्रह्म आगैयाबो बेक खालामगोन आरोना कमेन्ट हर दे आगैमोन अनलाइन गैला नामा रावबो थांजोब्बाय खोमा रावबो गैथारला सं आंना नेटानो प्रब्लेम होना होयोना गेजेर ससेयाव ओंखायनो थांजोबो न'आवबो नेट नाङा दे आगैमोन सोरबा अनलाइन दङब्ला अननानै कमेन्ट खालामदो आरोना गासैबो थांजोब्बाय मन्जु ब्रह्मआबो थांबाय नामा आगैया नाइफ बर'बो फैदोंमोन हाय मा खबर थांबाय मोजांमोन आरोना आगै आंना नेटानो प्रब्लेम होयोना नेटानो दसेनो थांना होयो आं थांथ'नोसै आब' दे आगै थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंनासो नेटानो थास्लाबासै आरोना रायज्लायस्लाब मोनासै आंबो थांसै रावबो गैला थांसै फैदो हा थै होमबा आंबो लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय बाय